खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि 3000 फैसाखौ बे मे मासाव नोंथांमोना मोननो हागोन हाला आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जोंहा मानो होनोबा दायो आपडेट ओंखारना फैबाय आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम माखासे स्किमफोरनि बागैबा आपडेट खोन्थाहरगोन आरो बिनिफ्राय साख्रिनि बागैबा नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोननिसिम रादाय होदों नालाय जेनेबा 2 लाख सरकारि साख्रि होगोन होननानै दा बेनिखायनो बे साख्रिफोरनि एडभार्टाइजमेन्टआ एबा साख्रिनि भेकेन्सिया माब्ला ओंखारना फैगोन आं बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा दिनैसो मोनसे डिसिजनखौ लादों नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकाराव बिथांमोना फैनायनि उनाव समायखिरा लाखांनायनि उनाव दिनैसो बिथांमोना केबिनेटआव माखासे डिसिजनखौ लादों आरो दा बेनिखायनो मा डिसिजन लादों आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरफानो नागिरदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिना मोननो हागोन दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गिबियावनो लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना इन्स्टाग्राम फेसबुक नायो नोंथांमोना आंखौ इन्स्टाग्राम बेनिफ्राय फेसबुकआवबो फल' खालामहैबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बैहायबो आपडेटखौ मोनबाय थानो हायो दानिया नोंथांमोननिसिम गिबियाव बेखौनो खोन्थाहरनोसै नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारा जोंनि नैबे आसामाव फैनायनि उनाव मा बिथांमोना दिनै केबिनेटआव डिसिजन लादों बेखौ दा बिथांमोना UCC खौ लाबोसिगोन इउनिफर्म सिभिल कोडखौ बिथांमोना लाबोसिगोन दा बिनिफ्राय बिथाङा होननाय बादिबा मेनि 26 आव फैबाय थानाय मेनि 26 आव आंनि खोनानायाव बेखौनोमोन डेटआथ' दा गोरोन्थिसो जाबाय बायगोन नामा 25 ना 26 मोन एक्जेक्टलि आं डेटखौ एसां माने दा रिकल खालामनो हायाखै आरो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोननिसिम आं बेखौ खोन्थाहरबाय आरो मेनि 26 आवनो जा 25 आवनो जा बिथांमोना माने नैबे UCC बिलखौ लाबोसिगोन इउनिफर्म सिभिल कोडखौ बिथांमोना लाबोसिगोन नोंथांमोना इउनिफर्म सिभिल कोडनि बागै जायफोर नोंथांमोना मिथिया नोंथांमोना इउटुबाव बिनि बागै नोंथांमोना सार्च खालामनानै भिडिअखौ नायबानो जाबाय गोबां नोंथांमोना इउनिफर्म सिभिल कोडनि बागै भिडिअखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय नैबे लाइमोनफोरनो 2 लाख साख्रि होनायनि बाथ्राया बेनो जाहैबाय जे फैबाय थानाय 5 बोसोराव नैबे जा बिथांमोना रादाय होदों 2 लाख मानसिफोरनो साख्रि होगोन होननानै दा बेखौ बोरै बिथांमोना मावफुंनो हागोन दा बिनि थाखाय बिथांमोना टास्क फर्स ना मायबा मोनसे बानायबाय होननानै बिथांमोना बुंदों मोनसे कमिटि बेबायदि बानायबाय आरो बिथांमोना नैबे मास मोनथामनि गेजेराव बिथांमोना माने रिपर्टखौ होगोन जाहैबाय जे बोरै बिथांमोना माने मास मोनथामनि उनाव नोंथांमोननिसिम भेकेन्सि ओंखारना फैगोन बेखौल' नोंथांमोना बुजिना लाबानो जाबाय आरो दायो बिथांमोना मेल मिटिं खालामसिगोन आरो डिपार्टमेन्टफोरजों बायदि जोंहा काउन्सिलावबो गोबां भेकेन्सिया लांदां जाना दं नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा बेनिखायनो गासिबजोंबो अफिसियेल बिथांमोनजों डिपार्टमेन्ट वाइसआव रायलायखांनायनि उनाव मास मोनथामनि उनाव बिथांमोना डिसिसनखौ लागोन जाहैबाय बोरै बिथांमोना फुलफिल खालामगोन साख्रिखौ जा बिथांमोना 2 लाख साख्रि होगोन होनना बुंदों बेखौ दा बेनिखायनो मास मोनथामनि उनावसो नैबे साख्रिनि भेकेन्सिया जोंहा ओंखारना फैसिगोन आसाम सरकारनिफ्राय दायो नोंथांमोना बेखौ बयबो मिथिना लाबानो जाबाय आरो खेबसेनो 2 लाख साख्रि ओंखारना फैया थिग बेबादिनो जागोन आरो 10,000 बेबादि ओंखारना फैगोन मालाबा समाव 20,000 मालाबा बेबादिनो 50,000 बेबादि साख्रि ओंखारना फैगोन दा फैबाय थानाय 5 बोसोरावसो नोंथांमोननिसिम जायखिजाया 2 लाख साख्रिखौ बिथांमोना होनो थाखाय नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बेनि थाखायबो बिथांमोना डिसिसनखौ लाबाय मास मोनथामनि उनाव नोंथांमोना खबरखौ मोननो हागोन माबोरै बिथांमोना साख्रिनि भेकेन्सिफोरखौ फिलआप खालामनो हागोन बेखौ दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय नोंथांमोनाथ' नैबेखौसो बयबो मिथिना मोननो लुबैथारदों दायो अरुणोदय स्किमनि बिनि अनगायैबो माखासे डिसिसनखौ लादोंमोन दे आं नोंथांमोननिसिम जाखिनि आपडेट खोन्थाहरबाय बिनि अनगायैबो माखासे बिथांमोना डिसिसनफोर लाबावदोंमोन आं बिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्ला नोंथांमोना एसे उनाव आपडेटखौ मोनखागोन दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनियासो दा बे अरुणोदय स्किमनि बागैथ' जेबो बिथांमोना डिसिसनथ' लाथ'वाखै अब्लाबो नोंथांमोना दायो बेखौ मिथिना लाखादो नैबे मे मासाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै 1250 थाखा फैसायानो जा 3000 फैसायानो जा नोंथांमोना बे मे मासाव नोंथांमोना मोननो हाला फैगोन मासावसो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय मानो होनोबा जोंहा दायो नै एसेम्बलि सिजोना जोंहा जानो थांगासिनो दङ 20 तारिख ना 21 तारिखनिफ्राय जागोन नैबे एसेम्बलि सिजोना दा बे एसेम्बलियाव गासैबो बिथांमोना मुखुब जाजोबगोन एमएलएफोर बिथांमोना समायखिरा लानांगौ जायो दा बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ आरो मिनिस्टार बिथांमोना माखासे आरो समायखिरा लानांगौ दंबावो गोबांनो दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ जुन मासावसो नोंथांमोना मोननो हासिगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय एबा सरकारा सोना हरसिगोन नैबे माबाखौ
अरुणादय स्किमनि 1250 थाखायानो जा 3000आनो जा नोंथांमोना बेखौ जुन मासावसो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो गोदान एप्लाइखौबो नोंथांमोना जुन जुलाइ मासनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन बायदिखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय गासैबो रेडिल' थाबानो जाबाय दा बिथांमोना एसेम्ब्लियाव मा सावरायलायनाय जायो मा बिथांमोना डिसिसन लायो बिनि उनाव जों मिथिना मोननो हागोन आरो बिनिफ्राय बाजेटआबो जोंहा जुलाइ मासावसो जागोन होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों जुलाइनि गिबि सप्तानिफ्राय बाजेटआ जागोन होननानै बेखौ मिथिना मोनदों आसामनिया दा बेनिखायनो बाजेटआवबो गोबां स्किमफोरनि थाखाय बिथांमोना बाजेटखौ लागोन दा बै बाजेट दिनखालिबो नोंथांमोना गोबां माने आपडेटखौ मोननो हागोन दा जेखियानो जाया मानो दा नोंथांमोना मथि बेखौनो नोंथांमोना मिथिना लादो जे नैबे अरुणादय स्किमनि 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना जुन मासावसो मोननो हासिगोन बेखौ सानना लाबानो जाबाय आरो बाखिखिनि 9000 खोथा होनायाथ' बे उनावसो जाखासिगोन नोंथांमोना बेखौ मिथिना लादो दा बिनिफ्राय नैबे 3000 फैसाखौबो नोंथांमोना खेबसेनो 3000 फैसा मोननो हागोन बेखौ नोंथांमोना साननो नाङा फेस वाइसआवसो बिथांमोना बारायलांगोन जुदि 3000 बिथांमोना सोयोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जागोन नाथायबा इलेक्सननि मेनिफेस्ट'आव बिथांमोना होनाय बादिबा फेस मेनारावसो बिथांमोना 3000 खालामलांनायनि बाथ्राखौ बिथांमोना बुंदों दा बेनिखायनो नोंथांमोना दा साननैसोआवथ' नैबे जुन मासफ्राव जुलाइ मासफ्राव नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौनो मोननो हागोन बिनि उनाव बिथांमोना 1500 लांनो हागौ बिनि उनाव 2000 बिनि उनाव लास्टाराव जेब्ला इलेक्सन खाथि जागोन आरोबाव जोंनि नैबे आसामनि जेब्ला इलेक्सन खाथि जागोन अब्लासो 3000सिम बिथांमोना खालामना हैनो हागौ बादि आरो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना एसे सम नेनो नांसिगोन दा बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आपडेट हिसाबै लाबोनाय जाबाय आं बे दिनैनि बे केबिनेट मिटिंनि डिसिसनफोर लानायखौनो आं नेनानै दङमोन नोंथांमोननिसिम जाहाथे आं आपडेटफोरखौ हरनो हायो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों